हेल' लोगोफोर बड' आर्टेक चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोङो इउटुबनि हारसिंनो प्ले भिडिअ' जानायखौ स्क्रिनाव प्ले भिडिअ' जानायखौ माबोरै अफ खालामो आं बिनिनो मोनसे भिडिअ' लाबोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। दा नैबे ब्र'आबो बुंहरदों, नैबे दा बिनि ब्र'नि कमेन्टखौ नायग्रोनानै लासै। हेल' ब्र' मोनसे कुइसन, हारसिंनो प्ले भिडिअ' जानायखौ माबोरै अफ खालामो प्लिज रिप्ले खालाम होननानै बुंहरदों। दा आंबो सानदोंमोन माने बिनि मोनसे भिडिअ' लाबोनो, दा ब्र'नि सोंनायजों आंनि भिडिअ' लाबोनो नागिरनायजों माने मिलायबाय। बेनिखायनो आं दिनै बे भिडिअ'खौ लाबोनाय जाबाय। आरो आङो बिराद गोबावसैमोन भिडिअ' लाबोयैया। दिनैनिफ्राय आङो माने सानफ्रामबो भिडिअ' होनो नाजासिगोन लोगोफोर। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो। फैदो बिदिब्ला आं दा बारा गोबाव खालामा जासे नोंसिनो खोन्थादिनि लोगोफोर, जोङो माबोरै इउटुबनि प्ले जानाय भिडिअ'खौ माने हारसिंनो स्क्रिनाव प्ले जानाय भिडिअ'खौ माबोरै अफ खालामो लोगोफोर। आरो जोङो बेखौ माने अन होनानै लायोब्ला जोंहा माने गोबां डाटा थाङो लोगोफोर। माने एमबिया बिराद जायो जोंना, माने एमबि बारा थाङो लोगोफोर। ओंखायनो बेखौ अफ खालामनानै लानांगौ आरो बेयो जोंनि थाखाय मोजां नङा। नै दा नोंसोरो स्क्रिनाव नुनो हादों नै लोगोफोर, हारसिंनो प्ले भिडिअ' जायो। बेखौ माबोरै अफ खालामो आरो जाय रोंखायोबा भिडिअ'खौ नायाबाबो जालायो लोगोफोर। जायफोर रोङा बिसोर नोंथांमोना नायदो आरो नोंथांमोनाबो अफ खालामनानै लादो। फैदो बिदिब्ला बेखौ माबोरै अफ खालामो लोगोफोर आं नोंसिनो माने स्टेप बाय स्टेप खोन्थादिनि। जोंहा बेखौ अफ खालामनो थाखाय नै लोगोफोर बेयाव थांदो। बेयाव थांनानै जोङो बेयाव थांखांनायनि उनाव नैबे गावनि माबायाव थांनानै इउटुब सेटिंआव लांदो। नै लोगोफोर नैबे इउटुब सेटिंआव लाबोदो दानिया। दा बे इउटुब सेटिंआव क्लिक खालामबाय आङो। क्लिक खालामनाय लोगो लोगो नै लोगोफोर जोंना गोबां माबा अपसन नुजाबाय। दा बेयाव माबेहाय लांनांगौ नै लोगोफोर, नैबे फार्स्टनि जेनेरेल अपसनाव लांदो। दाना बे जेनेरेलाव क्लिक खालामदो। जेनेरेलाव क्लिक खालामनायनि उनाव लोगोफोर नै नोंथांमोना गोबां माने अपसन नुबाय बेयाव। दा जोङो अबे अपसनाव होनांगोन नै लोगोफोर आं नोंसिनो खोन्थानि। नैबे प्ले बेक इन फिड्स, नैबे प्ले बेक इन फिड्सआव जोंहा क्लिक खालामनांगोन लोगोफोर। नै दा बेयाव आङो क्लिक खालामना होनोसै। नै लोगोफोर दा बेसो मेनानो जोंना दा नैलाय एलअएस अन होनाय दङ। माने बेयो जोंना एलअएस अनाव थायो बयनाबो। जों दा बेखौ वाइफाइ अनलि होनानैबो लानो हायो। माने वाइफाइ अनलिबा माने जायनि मबाइलजों वाइफाइ लानानै कानेक्ट खालामदों बियो प्ले जागोन, आरो डाटा नायोब्ला बियो प्ले जानाय नङा डाटाजों नायोब्ला। दा जोंहा बेखौ अफ खालामनो थाखाय नै मोनसे अपसन दंखायो नै लोगोफोर, अफ लिरनाय दंखायो। जोंहा बेयाव अफ होननाय अफआव थुना होबानो जोंना माने बे प्ले जाला भिडिअ'आ लोगोफोर। दा नोंसोरबो नायनो हागोन। नै आं दा नोंसिनो लाइभ प्रुफ देखायनोसै। नै जोंना नै दा दहाय बे सिगाङाव बियो हारसिंनो प्ले जादोंमोन नै लोगोफोर। दा जेसेबांखि नोङो क्लिक खालामा माने बियो प्ले जानो रोंला लोगोफोर। मानो होनोबा बियो आं बेखौ अफ खालामनानै दोनबाय लोगोफोर। दा भिडिअ'आ बेखिनियानो लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअ'खौ मोजां मोनगोन, आरो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो चेनेलाव गोदानबा। दा भिडिअ'खौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।